आङो बुंदों जोंहा भेरगाव समस्तियाव गिनांगौ जेबो गैया, गासैबो केन्डिडेटआनो फिट, जायफोरा टिकेट बिदों सब गासैबो इसोरनि भगबाननि नाम गोजा। दुर्गा दास बर' बिथाङाबो भगबाननिनो मुं, कृष्णकान्त बसुमतारी बिथाङाबो भगबाननिनो मुं, महेश्वर बर' बिथाङाबो भगबाननिनो मुं, पबित्र बर' बिथाङाबो गोथार माने इसोर बायदियानो बिथाङाबो। दा बिनिखायनो भेरगाव समस्तियाव गिनांगौ जेबो गैया, भेरगावआव जिखौ होयो बेखौनो जों देरहागोन। लाइमोनफोरनि लाइमोनफोरनि चेकखौ दिनै बेयाव डेमि चेक हिसाबै गांथाम गांब्रैसो रायनाय जाबाय। अलरेडि एकाउन्टआव डिपजिट, सोरनिबा सोरनिबा एकाउन्टआ जुदि प्रब्लेम गैयाबा, डकुमेन्टसफोरा थिग दङबा एकाउन्टआव हाबबायानो, बिथांमोना बुंनो हासिगोन जोंनि हाबबाय, जोंनि हाबबाय होननानै। दा सेल्फ हेल्प ग्रुपआवबो गासैबोखौ बेयाव जोङो होजोबनाय जायाखै, एकाउन्टआव हाबबाय। दहायनो 11था बाजियावनो एकाउन्टआव हाबजोबदों, मेसेजखौ खोन्थादों बिथांमोना। दा गासैखौ जों एनाउन्स खालामना होयोबा मिटिंनिफ्राय ओंखारलांगोन, बेनिखायनो बयबो समस्तियाव, जोंनियावल' नङा, गासैबो समस्तियाव माने एकाउन्टआव माबा खालामनाय जाबाय। बेखिनियानो। दा जोंहा हाग्रामा महिलारिया जेखौ बुङो बेखौनो मावो। 5था माहायाव 5था गेरान्टि जों दिनै मावफुंनो हादों। Thank you. UPPL अजद होदों जे न'खरसेयावनो गांबा मोनसे। बिब्दिया जानो हागौ, नंद्रायबो नङा, नंगौबाथ' नंगौआनोसै। सोरबा न'खरावनो जुदि गांब्रै गांबा मोनदोबाथ' बे अयनाय जादों, बेफोरखौ जों सालिजारि नायगोन। बेखौ जोङो सोरबा अभिजग होदोबा नंगौखौनो होनो हागौ। आरो खायफा गुबुन आङो इउपिपिएलनि खोथाखौ बुङा जे जोंनि मानसियाबो होनो हागौ बा इउपिपिएलनि गुबुन राजनिति दोलोआथ' नंखायखौनो बुंगोन, खिन्थु नंगौबा जों बेखौ सालिजारि नायगोन। Thank you.